लोगोफोर नोंथांमोन बयखौबो गावनि ब्लग चेनेलाव मोनसे गोदान भिडिअजों बरायहरबाय लोगोफोर। दिनै नोंथांमोनजों फिसा ब्लग लाना फैबाय आरो लोगोफोर। फुङावनो दिनै मंगलबार बाराय आरो ओमफ्राय आङो फुङावनो सोरां आलारि बाथि लगायनो थानो नागिरदों आरो लोगोफोर। दुगैखांबाय ओमफ्राय अखाया हायाखैमोन आरो दहायो, ओमफ्राय आङो दुगैनानै बाथौ आरि लिरखांबाय। ओमफ्राय अखाया थिग हाबाय, ओमफ्राय नै दा एसे हागाबाय आरो ओमफ्राय आं दा रेडि जाखाजोब्बाय नालाय बिबार आरिल' खानांसिगौ। बिबार खानानै सोरां आलारि बाथिखौ लगायनोसै आरो अखाया एसे दंबावो अब्लाबो। लोगोफोर आंना ओमफ्राय नै केमेरायानो माबा खिजायनि सेल्फि केमेराया माबा जानानै दङ, गोलैनानै केमेराया ग्लासा होथेनानै दं आरो फाहामाखैनो, फाहामनांगौ। ब्लग बानायनो खस्थ' जादों हारसिं। नै खावसेया नुवानो आरो केमेराया माबा होथेजानानै दङ, फाहामनांगोनसो। नै लोगोफोर हाखांबाय आरो फिसा हाबाय दंबावो आरो। आं दा बिबारखौ खाना लानोसै आरो जबा बिबारखौ खानोसै। नै लोगोफोर गोजौआवसो दङ फांसे आरो फांसेल' जेराव दं आरो बे जात्रासि फुलखौसो खानोसै आं। जात्रासि फुल ना मा होनो। लोगोफोर बिबारखौ खाखांबाय आरो आङो। लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर। आंना गासैबो रेडि जाखाजोब्बाय, ओमफ्राय आं दा आलारि बाथिखौ लगायनोसै आरो लोगोफोर। हारसिं मानसि नालाय ओंखायनो बायनायाबो सिरि जाबाय। थोदो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आंनि फिसा ब्लगखौ। आलारि बाथि लगायखांबाय लोगोफोर, आलारि बाथि होखांबाय आरो लोगोफोर। आंहानो फुङावनो आरामसे लगायखांबाय। नै अखा हानानै दैयाबो अबस्था गैया, लिरखांनानैसो अखा हाना होबाय। होथारबाय आरो होनबाबो अखायानो डिस्टार्ब खालामबायबा। ओमफ्राय नै सानसुनि ओंखाम संनो जालायबाय आरो लोगोफोर। ओंखाम संबाय आरो आं एबार थालिर आलु संनोसै लोगोफोर। नै हाखांखाबाय आरो ओमफ्राय आलुखौ दरनै हादेरना होबावनोसै आरो आं लोगोफोर। थालिर आलु हाखांबा ओमफ्राय आं बुट सोमनानै दोनदोंमोन आरो नै सानसु जाहांबाय नालाय सानसुनि संनांसिगोनलाय आरोना लोगोफोर। संसै आरो एबार ओंखामाथ' गोदौहांबायानो। खानायाबो जंलाय लाङा गिदिर जायगायानो। नै बेखौ दोननोसै लोगोफोर।
आलुखौ दरनै लेमना होबावनोसै आरो आं लोगोफोर दासान्दि आंना ब्लग बानायनायानो गद गैया मबाइलबो मोजां नङा भिउवार्सआबो खम फैग्रा जाबाय ओंखायनो इउटुब खुलिबाथाय इउटुबावबो थाबाय थानांगौ आरोना लोगोफोर होनबासो जायो नङाबा ओरैनो बेखारसो जायो आरो गोसो होनांगौ आरो खुलिबाय नायलाय जेला इउटुबखौथ' माबा जास्ट मेम'रिनि थाखाय माबानोसै होननानै खुलिबाय जेला फिसा फिसौ ब्लगबाबो होनांसिगोन आरोना लोगोफोर ओरैनोथ' जेरावबो थांनायबो जाखाया न'आव थानानैनो फिसा फिसौ ब्लग बानायबाय थानांगौ आरो लोगोफोरना ओरैनो न'आव नङाबालाय ओरैनो बेखार खुलिनानैल' दोननाय जायो आरोना लोगोफोर थोसिगोन आं सिगांनि केमेराया नुबाथायनो माबा ब्लगखौनो बानायनाय जायाखै आरो लोगोफोर गोबावानो जाबाय फाहामनो मोनाखै ओमफ्राय नायनोसै र' साननैसोआव फाहामनो हागोन ना हायाबा माबा सिगांनि ओंखामा मोनबाय लोगोफोर दोननोसै आरो लोगोफोर हारसिंबाथाय ब्लग बानायनो खस्थ' जायो आरोना लोगोफोर मबाइल बायला जों मोजां नङालाय उफाय गैया आरो लोगोफोर आं माबा बानायहांदों फिनखौ दादां फिनखौलाय गैया आंनाव मोनसे दे लोगोफोर जोंहा अन्नानै आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर सिम्पोल ओंख्रि संसै आरो लोगोफोर जानला मोनलासो संखायो आं लोगोफोर बानलुआबो गोरानसो नै बनावसो संहाय लोगोफोर आङो बनावसो सङो आंहा लोगोफोर बनाव सङोलायनो बनजोंसो अरदाबाव सङो आंहा लोगोफोर बनावसो संनानै थांलायलांबाय बनजोंसो अरदाबाव सङो आरो आंहा लोगोफोर लोगोफोर थालिर मा होनो थालिर आलु बुट आरो लोगोफोरनि संसै आरो दिनैनि थाखाय
Này là hộp ăn nang krem ăn bèn này.